बाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि रोजो फेमिलि चेनेलाव फिन गुसुफोर नेबाहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन आं माने पास्ता बानायना जानो नायदो सिम्पोलनो जेबो बुस्थु लाबोनाय गैया बांद्राय न'आव जि दङ आं बेखौनो बानायनो नायदों माने जानो लुबैनायलाय आं बानायबाय बेखौनो आरो नोंथांमोना आं बेखौनो देखायनो होननानै सानबायबो थुदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थुदो नै पास्ता एवनानै बेफोरबायदि साराया माने बांद्राय मोजां जाया माने एसे सिथाबनो नागिरो पास्ताया बेफोरबायदियाथ' मोजां जासिनखाया बा जों जेनेरेलि जों न'आव ओंख्रि संबाय थानाय साराय बेबो मोजां जाया बांद्राय माने एसे बिस्ला जानांगौ साराया नै बेफोरबायदि सारायासो एसे मोजां जायो बे आंनिया पास्ताखौ लाखाबाय गावनि गोसो बायदि गाव जेसेबां जानो हायो बेखौ लाबाय एसे आन्दाज खालामनानै आं बेखौ माने दा सारायाव होनानै दैजों रुनानै लाग्रोनोसै दैजों रुनोसै आं बेखौ दैखौबो माने नांगौ बायदि होनांगोन गाव आन्दाज थाखायो नालाय गाव जेसेबां नांगौ जायो माने जेसेबां होयोबा रुइगोन बेखौ जों संग्राफोरा मिथिखायो ओंखायनो बेखौ आं लाबाय आन्दाज खालामनानै मोनसे जेसेबां होबा दैया रुइगोन बेनि उनाव आं बेखौ दा गोदौनो होनोसै माने आरो लोगोसे आं नै हालदै एसे होना लाखाबाय जाहाथे कालारा मोजां जायो माने नुनायाव मोजां नुयो बेनि थाखाय आं होनानै लाखाबाय होना लानानै आं बेखौ एसे मोजां एरनानै माने खोबनानै होनोसै खोब्बाय आङो खोबनानै 15 मिनिट खमबाबो 15 मिनिटसो आं बेखौ रुबाय थानोसै रुनायनि उनाव नै आंना दा बेयो रेडि जाबायबो सेरनानै नायनानै बेखौ गुरै जायोबानो जाबाय होननानै मिन्थिबाय दसे इदि नायाबा जों माने मिन्थिनाय नङा बेखौ जों नायनांगोन रुइदोंना रुयाखै माने रुयाखैबाथ' बेयो मोजां जानाय नङा नालाय दायो आङो नैबेखौ आङो रुनानै मोजां सुनानै माने दैखौ सर' होजोबना लाखाबाय नै माने बिदि मोजां सर'नांगौ होमबासो माने बांद्राय सिथाबा आरो दैजों थायोबा माने सिथाबो नै आंना बिराद मोजां जाखाबाय बेयो बिदि सर'जोब्बाथाय मोजां जायो आरो ओमफ्राय बेयाव बानलु गोथां एसे लाबाय बांद्राय होआ आङो टमेट' एसे लाबाय पियास एसे लाबाय बेजोंनो माने सिम्पोल बानायगोन आरो ओमफ्राय सस एसे होनोसै नै ससबो नै सस टमेट'नि सस बेखौ एसे होनोसै बांद्राय होआ गासैखौबो एसे एसेल'सो होगोन ओमफ्राय आं बे सारायखौ लाबाय माने बे साराया माने बिराद पिस्ला मोजां जायो माने बेयाव खामा आरो ना बेदर जिखुनु बुस्थुयाव माने बेयो नैबे बिराद पिस्ला बेयो खामा ओंखायनो आं माने बेयाव बांसिन मोजां मोनो ओंखायनो आं बेखौसो लाबाय थायो दा आं बेखौबो बेयावनो एवफैनोसै माने बेयो एसे सिथाबनो नागिरो नालाय सारायावबाथाय ओंखायनो बेखौ बेलेग सारायाव सिथाबो बेयो सिथाबनो नागिरो ओंखायनो आङो बेयाव लाफिनसै बेयावसो मोजां जायो बेयो आं बेयावनो एवनानै जाबाय थायो बेखौ बिदिनो सिम्पोल आरो जोंलाय बहाथो मा रेस्टुरेन्टनि बायदि जानो ओरैनो जों एसे खुगानि थावनाय मोनो आरो जोंबो न'आव बानायना जानायखौबो जाजायो बानायनानै जेबो नाङा बेखिनिखौ जाबानो जायो मेनलि टमेट' बानलु बेफोरनो आरो गाजर साजर बायदिसिना होनो हायो थायोबा ओमफ्राय गैयाबाबो जायो जेबो नङा आं दोननाय बेयाव सारायाव थाव होनोसै जोंहानि बे साराया महर गैयाबाबो आखल दोङो महर मोजां आखल गैया होननाय बायदि माने महर गैयासो आखल दङ होननाय बायदि आंना बे साराया आखल दङ नुनायाव गोसोम बनदारा जानो हागौ खिन्थु संनायाव बिराद मोजां जेखौबो मोजां रोखोमै संनो हायो जों बेयाव
जोङो माने इदि खनसेयावनो बुरजायै होजोबनानै लानाङा एसे एसे होनानै जों मोजाङै एरनानै होनांगौ माने जाय जायगायाव थाव नाङाखै बेयाव माने एसे सिथाबनाय चान्सआ बांसिन जायो ओंखायनो जोङो एसे एसे होनानैसो मोजाङै थावआव एरनानै होबाय थानांगौ माने नै आंना पास्ता एवनाया अलरेडि 10 मिनिट जाखाबाय दायो आङो सस होनोसै टमेट' चिलि सस एसे होनोसै बिदिनो 15-20 मिनिटसो एवदो माने मोनखानाय नालाय रुइफ्लेजोबखानाय 15-20 मिनिटसो एवबानो जाहैसै आरो कालारखौ एसे एनै मोनाखै माने बांद्राय कालाराथ' फैबाय मोजां गुफुर नुबाय थाबाय जाबाय आं बन्द' खालामबाय गेसखौ बेयाव कबि गाजर ग्रिन मटरफोर होनानै एवदेरनो मोनोबा मोजां जायो दा आंनियाव लोगोआव बेफोर जेबो गैथ'वामोन थेवबो आं बेखौ सिम्पोल खालामनायखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय कालाराथ' फैबायमोन खिन्थु माबा केमेरायाव गुफुरसो नुबाय थानाय कालारखौनो बांद्राय मोजां नुवाखै नै बेखिनियानो आंना पास्ताया रेडि जाबाय जोंलाय बहाथो रेस्टुरेन्टनि बायदि बायदि रोखोमनि होनानै जानो हानो बे जि दं बेखौनो बानायनानै जों जानो हायो न'आव जानाय नालाय एसे सिम्पोलखौनो जानांगौ आरो बेयाव गोसो जायोबा सस होना लानो हाबावो चिलि सस टमेट' ससफोरखौबो एसे एसे जायखौ मोजां मोनो बेखौ एसे होना लानो हायो आरो गोथाव जायो होमबानो आंबो टमेट' ससखौ एसे होबावगोन एसे मोजां मोनो आङो बांद्राय बुरजा होना जानो ससखौ बेनो नै रेडि जाबाय आंनि पास्ता सिम्पोल पास्ता जाजायो जोङो ओंखाम उखैबा थाबनो बिदि बानायनानै जाब्रब जायो आरो